भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्रायबो बरायनाय थाबाय। दिनै प्रटेस्ट मिटिंनि लोगोसेनो जोङो प्रटेस्ट डे फालिदों। बिनि थांखियानो जाहैबाय दि थांनाय डिसेम्बरनि 11 आरो 12 बे साननि खालि NTPC होननाय मोनसे अर्गेनाइजेसना मोनसे नर्थ इस्ट फेस्टिभेल होननाय मोनसे रंजासालि मोनसे मेल खुंनाय जादों। बे मेलाव श्री भूमि असम होननाय मोनसे मोसाखावरि हानजाखौ लिंदो बेबायदि जाहैबाय। बिथांमोना बे मोसाखावरि हानजाया जोंनि बर'नि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानायखौ ओरैबायदि बे खाबुहे मोसानाय दिन्थिनायनि थाखाय जों बर' हारिया मोनसे लाजिथावना मोनसे बुब्लि जाहैबाय। जायनि थाखाय दिनै प्रटेस्ट डेखौ जोङो भेरगाव डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि जानानै जोङो फालिनो गोनां जादों। बे श्री भूमि मोसाखावरि हानजाखौ दैदेननाय दिलीप हिरा होननाय सुबुङा सिगांबो बियो जायगा जायगा थांनानै बे भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरफोरावबो गावगायनि जि मोसाखावरिनि गेजेरजों गुबुन गुबुन हारि हारिसानि मोसानायफोरनि अनगायैबो बर'नि मोसानायफोरखौबो दिन्थिनाय जाहैलायदों। नाथाय बे बर'नि जिथुनाखि मोसानाय बे मोसानायखौ बियो ओरैबायदि गोरोन्थिहे लांदो। जाय गोरोन्थिनि थाखाय जों बर' हारिया बर' हारिमुआवनो मोनसे दागो फोनांनाय जाहैबाय। बेखायनो जोङो दिनै दाबि खालामदो बिथां दिलीप हिराया जाहाथे बिथां दैदेननाय मोसाखावरि हानजाखौ आसाम सरकार, भारत सरकार आरो BTR सरकारा बेखौ बिथांनि हानजाखौ बेन खालामनांगौ आरो बिथांनि सायाव हाजासे साजा होनो नांगौ। बेखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। जोङो दिनैनि जिथुनाखि प्रेस मिटनि गेजेरजोंनो दाबि खालामनाय जादों जाहाथे बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनायनि लोगोसेनो बिथांनि जिथुनाखि मोसाखावरि हानजा बेखौ बेन खालामनांगौ।